दिनैनि जिथु जोंनि बर्डार पिस कमिटि ककिला आरो हलंगि इउनाइट कम्बाइन जों जे मिउचुअल जे पिकनिक जों एरेन्ज खालामदों आरो बे पिकनिकआव जों दिनै मोनसे मेलबो लानाय जादों आरो बे मेलनि गेजेरजों जों मोनसे सावरायदों जे जोंनि अरुणाचल आरो आसाम बर्डाराव थानाय जोंनि जे सुबुंफोरनि माखासे जेंनाफोर बे जेंनाफोरनि सायाव जों एसे सावरायनाय जादों मेनलि दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि एकदम उसुं सेराव थानाय बर्डाराव थानाय जे निसि बस्ति निसिफोर दङ बिथांमोना जे परम्परा बिसोर मोनसे मैथुन फिनाय मोनसे कालचार दं आरो बे मैथुना मालाबा जोंनि आसामथिं फैयो हाजोआव जेब्ला गांसोफोरा रानो गांसो मोनजाया अब्ला जोंनि आसामाव फैयो आरो आसामनि जे जोंनि बर'फोरनि जे खेथि बे खेथिनि सायाव नस्थ' खालामो आरो बेहाय नस्थ' खालामनायनि जाहोनाव जोंनि रायजोफ्रा माखासे दुखु मोनो आरो बे खेथि नस्थ' जानायनि सायाव जे एसे फाइन हिसाबै लानाय जायो दा बेफोरनि सायाव एसे सावरायदों जे नंगौ गोबां जोङो खेथिजोंनो जोङो जोंनि जिउ खुङो फिसा फिसौ जोङो फोथाङो आरो बेनो जोंनि मोनसे खेथि आरो बिनि सायावनो जों सोनारजोबो बेनिखायनो जोंनि माखासे सुबुंफ्रा बिनि सायाव नस्थ' जानायनि सायाव बेखौ मोनसे डिमान्ड खालामो दा बे मोनसे राइट दं नाथाय दिनैनि मिथिङाव मोनसे डिसिसन लादों नंगौ जुदि डेमेज जादोंब्ला लाखिनो हागोन बिनि माने मुल्यखौ नायनानै नाथाय फाइन हिसाबै नङा मोनसे कम्पेन्सेसन हिसाबै लानो हागोन होननानै मोनसे सावरायलायनानै थिरां खालामनाय जादों आरो जों जिखि जाया माने जि समाव आरो जोंनि आसामनि बर' नङा आसामनि जे गोबां सुबुंफ्रा अरुणाचलाव बिदिनो कान्थि हिसाबै थायो गोबां खामानिफोर मावो दा बिनि सायावबो जों सावरायदों जे अयनाय खालामनो मोना जि खामानि मावदों बिनि मावनायनि जि फिथाइ बे फिथाइखौ मोननांगौ आरो मोजाङै जेरै लांदों बेबायदि मोजाङै हगार हरनांगौ होननानै दिनै बालिजानि जि एडिसि सार बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ बुंदों जे जोंनि अरुणाचलनि मानसिफ्राबो जाहाथे जों आसामनि होननानै जाहाथे बिसोरखौ अयनाय खालामा बिसोरनि जि मोन्थाय दं बे मोन्थायखौ होनांगौ जेरैबायदि जों मोनसे बुजाफुरानि गेजेरजों जोङो लांदों बुजाफुरानि गेजेरजों जों थिनहरफिनलायनांगौ बेबायदि बाथ्राखौ लानानै दिनै बिथाङाबो बुंथिदों आरो बिनि सायाव पदक्षेप लागोन आरो दिनै मोनसे इन्टारस्टेट बर्डाराव थानाय मोनसे मेलानि सायाव जों सावरायदों बे मेलाया मोनसे जोंनि फरायसाफोरनि सायाव बहुद माने मोनसे प्रब्लेम क्रियेट जादों जिथु एग्जाम सोलिगासिनो दं बे एग्जाम जाबाय थानायनि गेजेरावबो बे मेलाया सोलिदों आरो बे मेलाया दिनै जोंनि फरायसाफोरनि सायाव मोनसे गोहोम खोख्लैदों दा बेनिखायनो बेखौ जाहाथे फैबाय थानाय बोसोरफ्राव बेबायदि मोनसे सिजनखौ लानानै खालामनायखौ जा बादा गैया खिन्थु मोनसे एग्जामफोरनि मोनसे तारिखफोरखौ नायलायनानै मोनसे मोजाङै जाहाथे प्रग्रामफोरखौ खालामलायो जे रावनिबो माने नस्थ' जाया डिस्टार्ब जाया बेखौ लानानै दिनैनि जिथु सावरायनायाव बेखौ मोनसे थांखि लादों आरो बेखौ मोननैबो स्टेटनि अरुणाचलनि आबसु आरो जोंनि आसाम बर'फोरनि आबसु आरो इन्टारस्टेट पिस कमिटिनिफ्राय बेखौ मोनसे थिरां लानाय जाबाय जे फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बेबायदि खालामा आरो बिनि सायाव सावरायनाय जागोन होननानै जे दिनै थिरां लानाय जादों जोबोद रंजादों जों दिनैनि पिकनिकनि उद्देश्य बे उद्देश्यआ जाहैबाय जोङो थांनाय 2023 मायथाइयाव जों दाजानाय बे पिस कमिटिया दिनै गोबाव बोसोर जालांबाय आरो जों लोगो मोनलायाखै बेनिखायनो जोङो दिनैनि बे पिकनिकनि गेजेरजों जोङो बयखौबो लोगो मोनलायगोन मोनसे आसा फालिनानै जोङो बे लावखार ओंखाम जानाय बे प्रग्रामखौ जोङो खालामनाय जादों आरो बेनो दिनै बाव गोबां संगठननिबो सफैदों आरो गोबां माने गामिनि गावबुरा सेक्रेटारिफोरखौ लानानै मोनसे ससियेल वार्कारफोरखौ लानानै दिनै बे पिकनिकखौ जोङो प्रग्रामखौ जोङो खालामनाय जादों आरो बेवहाय बयबो मोनसे इन्टारेस्ट होदों बेनिखायनो जोङो बयखौबो बे मिडियानि गेजेरजोंनो दिनै सफैनो हानाय आरो मिडियानि गासैखौबो बाव सफैनो हानाय गासैखौबो खेबसेबाव आङो हामबाय होननायजों आंनि गोसो सिंनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय गोजोन्थों। फोरमायगोन नामा बे पिस एकर्डखौ बे पिस कमिटिखौ मानि थाखाय दानाय जादोंमोन मा थांखि लानानै पिस कमिटिखौ जोंनि थांखिया बेनो जोंनि मोनसे समाव आसामाव थानाय गुबुन जातिफोरजों जे अरुणाचलनि निसिफोरजों जे मोनसे हा सिमानि थाखाय दानलाय सुलाय जादोंमोन बाहाय माखासे आरो जोंनि
सेंग्राफ्रा बेयाव थानाय माखासे जायै लोङै माखासे प्रब्लेम क्रियेट खालामदों बिसोरनियाबो बिदिनो जादों बेफोरखौ लानानै जाहाथे जों बर्डाराव थानाय बेफोरखौ बे बिसयफोरखौ लानानै जाहाथे भुल बुजा-बुजि जाया बेफोरखौ बुजा-फुरा खालामनो थाखाय बे पिस कमिटिखौ दानाय जादों।